Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel आसा खालामो बयबो रायजो राजाफ्रा मोजाङै दङ। दा बिग आपडेट जे PMAY-G सार्भे लिस्टआव दायो नोंथांमोना दंना गैया, जब कार्ड माब्रै एक्टिभ खालामनांगौ आरो खालामाबा मा खैफोद दङ, सन्देह गोनां बेनिफिसियारि चेक खालामनाय आरो लोगोसे आसामनि स्किम 3.0 अरुणोदय बेयाव दाबो मोननायनि राहा दङ नामा एबा मोनाखैबा मा खालामनांगौ, बबेयाव थांनांगोन, जेरै ब्लक अफिसाव ना DC अफिसाव, बिनि सायाव डिटेल्सखौ लाबोदों। बेखायनो भिडिअखौ नायजोब, हानायसेबां शेयार खालाम आरो जाय नोंथांमोना नैबे बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना ला, जाहाथे सरकारि आसनि लन स्किम एबा साख्रिनि सायाव बर' रावजोंनो नोंथांमोना लेटेस्ट आपडेट मोननो हागोन। जोङो फार्स्टआव फैबाय आसामनि स्किम राङारि अनसुंथाइ अरुणोदय फैनानै खनथाम एप्लाइ जाबाय, बेखायनो बुंदों 3.0 नोंथांमोना मोननो हादों। दा बेखौ जों मोनथिबाय, बे स्किमनि लन्चआ जादोंमोन 2020आव, बेखौ खालामदोंमोन, दायो सोलिगासिनो दङ। बेनो जाबाय आसाम सरकारनिफ्राय आरो नेक्स्टआवबो बे सरकार थायोब्ला नोंथांमोना मोनबाय थागोन आरो। दानिया राङाथ' हाबबाय, नाथाय खायसे हाबासै। दा फार्स्टआवनो आं नोंथांमोननो जिनिखि बेनिफिसियारि मोनासै नोंथांमोननि गोरोन्थिखौ फोरमायग्रोनो। बेनो जाबाय, जेब्ला एप्लाइ खालामदोंमोन नोंथांमोना डकुमेन्ट्स होनांदोंमोन, बेयाव खायसे ओरैबायदि बेनिफिसियारि दङमोन, जेरेक्स खालामनाया एकाउन्ट नाम्बारा एकदम ब्लार, माने एकाउन्ट नाम्बारखौनो सिनाया। थ' बेखायनो मा खालामनांगौ, जुदि नोंथांमोना बेबायदि ब्लार होयोब्ला जेब्ला फर्म साबमिट खालामदों बावहाय एक्सट्रा नोंथांमोना एकाउन्ट नाम्बार होनानै बेबायदि लिरलांनांगौ, होमबा डाटा एन्ट्रि खालामग्राफोरा कारेक्ट डाटाखौ सोनो हायो। दा जायनि जाहोनाव मिस्टेक जाबाय, माने ब्लारखाय सिनायासै, जायनि जाहोनाव एकाउन्ट नाम्बारा मोनफा मोननै मिस्टेक जानाय लोगो लोगो मा राङा हाबनाय जायासै। अके, एप्लाइ खालामदोंमोन होनदोंना नोंथांमोना, नाथाय रां मोनासै। बेनो जे गोबांथार मिस्टेक दङ बेनिफिसियारिनावबो। बेखायनो जेब्लायबो सरकारि स्किमफ्राव एप्लाइ खालामबा नैबे एकाउन्ट पासबुक जेरेक्स खालामनायखौ जेब्लायबो कारेक्ट एबा मोजां सिनायनायखौ होनांगौ, होमबासो नोंथांमोना रांखौहाय मोनगोन नेक्स्ट लेभेलाव। नङाबा बेबायदि मिस्टेक मावबाय थाबा जेब्लायबो स्किम, जिखुनु जे स्किमावनो मोननाय नङा बे रांखौ। अके, बे मिस्टेक। बिनिफ्राय ओरैबायदि दङ, खायसे बेनिफिसियारिना नैबे एकाउन्टजों आरो बेंकजोंहाय माने एकाउन्ट नाम्बारजों आरो आधार कार्डजों लिंक गैया। अके, जुदि लिंक गैयाबा राङा दानि सरकाराव जि रां होदों बे गासैबो नैबे DBT हिसाबै माने हाबो। बेनो जाबाय डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार होनना बुंनाय जायो, बेयाव सोनाय जायो। आधार कार्डजोंनो फैसा बख'नो हायो आरो सोनो हायो। बिनि थाखायनो जेब्लायबो लिंकआ थानांगौ। जुदि नोंना लिंक गैयाबा मा खालामनांगोननो, आरो लिंकखौ बबेयाव खालामो, नैबे आधार कार्डजों बेंक एकाउन्टजों लिंक खालामनाया बेखौहाय बेंकआवसो खालामो। दा बेखौ खालामनोबा फार्स्टआव मा खालामनांगोन, नोंथांमोना फिंगार होग्रोनांगौ जायो। अके, फिंगार होग्रोनांगौ जायो। बेनो जाबाय EKYC होनना बुंनाय जायो। अके, स' EKYC होनना जायो। EKYCखौ फर्मखौ दिहुनग्रोनानै फिंगार होनानै बेखौहाय मेन ब्रान्चआव नोंथांमोना साबमिट खालामनांगौ, होमबासो लिंकआ जायो। आरो बे बेंकआव दासिमबो सोलिगासिनो दङ आरो बियो जेब्लायबो सोलिबाय थागोन। बेखायनो लिंक गैयिफ्रा खालामना ला, नङाबा न'नि केसनि जा सरकारि स्किम जा जेरावबो रांखौहाय मोननाय नङा। अके, बे जाबाय नोंथांमोननि माखासे अफिसियेल प्रसेस। दानिया जुदि अरुणोदयआव एप्लाइ खालाममारदोंमोन, गासैबो साबमिट खालामदोंमोन, नाथाय रांखौ मोनासै, 0.0आव नोंथांमोना हाबनाय जाथारनांगोन, होमबासो रांखौ मोनगोन। 1.0, 2.0आव हाबैफ्रा माने 3.0 खालामदोंबा बावबो नोंथांमोना साबमिट जानांगोन, आरो 1.0, 2.0आव मोनबाय थाग्रायाबो नैबे 3.0आव फर्म साबमिट खालामफानांगोन। नाथाय खायसे खालामाखैना, बिनि थाखायनो राङा मोनाखै, बेबो मोनसे गोरोन्थि। जुदि नोंथांमोना खालामदोंमोन नाथाय मोनासै, अब्ला मा अपसन दङ, दायो नोंथांमोना नैबे ब्लक अफिसाव थांनांला। ब्लक अफिसाव जोब्बाय खामानिया, दायो DC अफिसाव गथायनाय जाबाय। DC अफिसाव थांनानै नोंथांमोना चेक खालामनांगोन। नैबे 3.0आव राङानो मोनासैबा मा अपसन दङ, नोंथांमोना दायो नैबे ब्लक अफिसाव थांनांला। अके, माने ब्लक अफिसाव थांनांला, दायो DC अफिसावसो खामानिया जासिगोन। माने DC अफिसनिफ्रायसो ब्लकआव हरो नालाय, दा ब्लकनिफ्राय जोबनानै DC अफिसाव थांफिनबाय। बेखायनो जाय बेनिफिसियारि मोनाखै, स' नोंथांमोना DC अफिसाव थांनानै कारेक्सन खालामबानो जाबाय। रिकुवेस्ट खालामनानै नोंथांमोना आधार कार्ड, भटार कार्ड, बेंक पासबुक गासैबो लांफानानै रिकुवेस्ट खालाम जे जुदि गोरोन्थि जादोंबा एकाउन्ट नाम्बारा जाहाथे कारेक्सन खालामनानै लानो हायो आरो नेक्स्ट किस्ति 10 जानुवारियाव नोंथांमोना मोनफानो हायो। दानिया जों फैबाय सेकेन्ड आपडेट, बेनो जाबाय सरकारि न'खौहाय मोनगोन ना मोनला। दानि सार्भेयाव लिस्ट गैया आरो दङब्ला मोनगोन ना मोना, आरो सन्देह गोनां बेनिफिसियारि मानि थाखाय फैदों, बेनि सायाव आं नोंथांमोना डिटेल्सखौ होगासिनो दङ। दा जब कार्ड मोनोब्ला
नोंथांमोना मा खालामनांगोन फार्स्टआव नोंनि आधार कार्ड भटार कार्ड बेनिफ्राय बेंक पासबुक आरो फट' लांफानानै ब्लगाव थां अब्लानो जब कार्ड नोंथांमोना मोनगोन आरो जब कार्ड गैयाब्ला सरकारि स्किमखौ नोंथांमोना मोननाय नङा बेनो जाबाय MGNGREGA खामानि मावनायखौ मोननाय नङा आरो सरकारि न' PMAY-G खौबो मोननाय नङा अके देन जायफ्रा जब कार्ड दंखायो खायसेया माने एक्टिभ गैया बेखौनो दा गामि ओनसोलाव GRS हमना ला अके GRS थाबाय GPC थाबाय कम्पिउटार रेजिस्ट्रेसन थाबाय बेफोरखौ माने बिसोरखौ बिथांमोनखौहाय BCDC एबा गामि ओनसोलाव थिन हरनाय जादों जाहाथे बेनिफिसारिनिखौ एक्टिभ खालामनो हायो बेनो जाबाय जब कार्डखौ दा एक्टिभ खालामनोबा मा खालामनांगोन एक्चुअली जायफ्रा एक्टिभखा नोंथांमोना खालामलायनाङा आरो जाय एक्टिभ गैया आधार कार्ड बेनिफ्राय भटार कार्ड आरो बेंक पासबुक नोंथांमोना आपडेट खालामनांगोन आरो लोगोसे जब कार्ड नोंथांमोननि एकाउन्ट नाम्बारा खायसे खायसे मिस्टेक बेखौबो आपडेट खालामनांगोन आरो जब कार्डआव माखासे नामफोरा ओरैबायदि अबेबा स्मल अबेबा माने केपिटेल लेटाराव दङ बेखौबो माने मोजां कारेक्सन खालामनांगोन दायो आपडेट खालामदों बेखौनो KYC आपडेट खालामगासिनो जब कार्ड लेभेलाव बेखौबो सानगोन जोंहानाव जब कार्डखौ आपडेट खालामाखै जुदि एक्टिभ खाबा खालामनाङा जुदि एक्टिभ गैयाबा नोंथांमोना खालामनांगौ बे मोनसे पइन्ट दा बेखौ जों मोनथिबाय दानिया ओरैबायदि जानांगोन जब कार्डआव जाय एकाउन्टखौ होदों जाय नैबे एकाउन्टखौ होदों बे एकाउन्टआ बेंकजों आधार कार्डजों लिंक थानाय जानांगोन आरो लिंक गैयाबा हले रां एबा सरकारि न'नि फैसानि बे गासैबो किस्तिखौ मोननाय नङा जुदि एक्टिभ गैयाबा नोंनि एकाउन्टजों आरो आधार कार्डजों एक्टिभ गैयाबा नोंथांमोननि खामानिया जाबाय बेनो जाबाय बेंक नोंथांमोना मेन ब्रान्चआव थांनांगोन बेंकआव थांनांगोन बेनिफ्राय लिंकखौ खालामनांगोन लिंक खालामनोबा ओरैबायदि खालामनांगौ प्रसेसा बेनो जाबाय फार्स्टआव फिंगार होग्रोनांगोन बेनिफ्राय KYC होनना बुंनाय जायो बेखौहाय प्रिन्ट खालामनानै मेन ब्रान्चआव बेंकआव साबमिट खालामनांगोन होमबासो आधारजों एकाउन्टजों लिंक जायो अके होमबासो लिंक जाखांबासो जब कार्डआवबो बियो लिंक जागोन आरो रेशन कार्डआवबो लिंक जागोन नङाबा लिंकआ जानाय नङा होमबाथाय नोंथांमोना किस्तिखौ मोननाय नङा अके बे जाबाय प्रसेस दानिया बे गासैबो जाजोब्बायनो अब्ला फैदो दानिया सरकारि न' माब्ला मोनगोन दाना फैबाय जों मेन टपिकआव बेनो जाबाय सरकारि न' PMAY-G खौ नांगौ नङा होमब्ला खायसे गोबां माहाजोनफ्राबो माने न'खौ मोननो लुबैयो आरो गोबां जोंनि गोरिबफोराबो माने न'खौ मोननो लुबैयो मानोना सरकारि न' नङा होमब्ला बेबायदि गोबां बाथ्रा ओंखारगासिनो दं मोननो लुबैखागोन नङा होमबा सरकारि न' नालाय दा बेखौ मोननो माखासे सरकारा बेखायनो क्राइटेरिया लाखिदों अके बे क्राइटेरियाखौ नोंथाङा मिट खालामनांगोन क्राइटेरियाखौ नोंथाङा गोरोबनाय जानांगोन होमबासो न'खौ मोनो बेयावबो गोबांथार गाइडलाइन्स दङ आरो जाय न' मोनथावा बिनो जुदि न' होयोब्ला जाय सार्भे खालामदों गोबां दायित्व दङ फिउचार लेभेलाव साख्रिनि खोथा दङ बेखायनो दा मा खालामदों सिगांनि सार्भेया सिगां मोनसे जिबिका साखिफोरखौहाय SRLM केडार्सफोरखौहाय माने सार्भेखौ होदोंमोन जेराव सिगांनि सरकाराव बेनिफ्राय बिथांमोना खालामनाय मथे दायो लिस्टआ फैदों आरो फिन खनसेबाव सेकेन्ड टाइम ब्लकनिफ्राय खालामदों जिअ टेकिं खालामबावदों आरो दायो खनसे फिन खनसेबाव खालामबावदों नाथाय आं खोन्थाखादों 10% बेनिफिसारि एबा 20% बेनिफिसारिखौहाय खालामहोदों दा मानि थाखाय खालामहोदों दा बावबो गोबां गामि ओनसोलाव गिनाय जादों जे जोंहानाव फैयासै माथो सार्भेयाव फैयाखैबा जेबो गिनांगौ नोंथांमोना गैया आरो जायफ्रा दायो खनथाम सार्भेयाव 10%आव गोग्लैनानै सार्भे थांदों नोंथांमोना न' मोनसिगोन नामा न' दायो न'नि जेबो बिदि लिस्ट गैया जास्ट मोनसे जायनोखि डाउटफुल एबा सन्देह दं बे न'खराव दायो सार्भेया जाफिनगासिनो दङ मानि थाखाय सन्देह दं होनोब्ला खायसे खायसे सिगांनि माने न' मोनखानाय दङ अके न' मोनखानाय दङ आरो खायसे खायसे न'आ पाक्का दङ आरो खायसे खायसे माने गारिफोर दङ बा जिखुनु जाया माने दङ आरो दा बिथांमोना जेब्ला जिअ टेकिं खालामदोंना अब्ला गासैबो बे न'खराव फट' खेबनाय लोगो लोगो माने बे न'खराव फट' खेबनाय लोगो लोगो गासैबो न'नि बेकग्राउन्डआ सिखारफायो बिनिखायनो दायो डाउटफुल जादों आरो बिथांमोनखौहाय माने फिन खनसे सार्भे खालामबावदों जानो हागौ नोंथांमोना गोसोआव दं सिगांफोर सोरबाफोर IAY होननाय न' मोनदों जानांगौ बेफोरबायदि न' मोनदों सरकारि न' बेबो देन बेनिफ्राय बे न'आ दानि जब कार्डआव रेकर्ड थानो मोननाय नङा देन बेनिफ्राय खायसे खायसे पाक्का न' दङ सिम्पोल पाक्का न' दङ बेफोरावबो माने सार्भेया फैफिननाय जादों आरो हमना ला खायसे खायसे BPRP होननाय मोनसे स्किम मोनदोंमोन दाउ गग्रा अमा गग्रा बेफोरबो जब कार्डआव रेकर्ड दङ फैसा सोनाय दा बेफोरावबो फिन खनसेबाव सार्भेया फैबावदों दा बिथांमोना डाउटफुलाव दङ दा बेखायनो मोनो मोना बे माखासे अफिसियेल मेटाराव थांसिगोन नेक्स्ट लेभेलाव बेखौ आं दा बुंथ'ला नाथाय जायनाव सार्भे थाङाखै नोंथांमोनाबो न'खौ मोनगोन जुदि क्राइटेरिया गोरोबोब्ला आरो बेखायनो टेनसन जानाङा जायनि न'खराव सार्भेया थाङाखै अके दा बेखिनि बुजिबाय डिटेल्सखौ बेनो जाबाय सन्देह गोनांफोरनाव फिन खनसेबाव सार्भे जादों दा
माखासे पर्टेलाव सार्भे खालामबा गोबां अपसन थायो जे काच्चा न' थायो ना पाक्का न' थायो ना थानाय माखासे एकदम पाक्कानि गिदिर गिदिर न' थानाय अपसन थायो नालाय बेखौ नायनानै सार्भे खालामग्राया सेलेक्ट खालामनांगौ जायो दा बेवहायनो जुदि पाक्का होदोंमोनब्ला थ' बिथांमोना फिन खनसेबाव सार्भेया जादों बा गुबुन गुबुन प्रसेसआव जादों दा बेनि